हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय सारानो मोनफैथ'वाखै मार्चि हरग्राया ओंखायनो बेरायबाय थाबाय आरो ओरैनो मसलपुराव थांदों मसलपुराव नै गोमोन गोमोन गासिबो लुगैना दे नै नै केमेरामेनाबो जानो लुगैदों जोंनिया नै मा खालामदों नोंसोर बेहाय बिबार खावदों 10 ताकानि लिपसि बेखौनो लोंनानै गोसोखौ खुसि खालामबाय आरोना ओमफ्राय आइसक्रिम कलेजाव फैनाया सेमफ्रेंसो जाबाय जोङो बोरमा कलेजाव सेमफ्रेंबो दोङो आमलाइखौबो दासो फैहांदो इनो फिसा फिसा जों जानो थांलायनोसै दासो देरहांदो आमलाइखौआ आंखाल गैया बोरमा कलेजाव खान्थालबो दंबावोसो आरो जलफिबो दासो लेसुबो दंबावोसो आरो खारजि नै इनाव गोलावाव सारमोना गावसिनि गारिखौ दोङो आरोना जों मार्चिक लांफैनाया ओमफ्राय बेरायबाय थाबाय कलेजाव सारानो मोनफैथ'वाखै मार्चिक हरग्राया ओंखायनो बेरायबाय थाबाय आरो ओरैनो मसलपुराव थांदों मसलपुराव नै पिजि ब्लक रुमा इजा आरो एमएनि क्लास खालामग्राया ओइयाव बिल्डिंआव इनिफ्राय भुट बांला दोङो भुट बांला नै गोमोन गोमोन गासिबो लुगैना दे नै नै केमेरामेनाबो जानो लुगैदों जोंनिया नै खायसे जी मेरंलाय जी सेब्रे जाग्राया मोखाङाव खुनुसोसै खोमोन इजि मोजांखा गैला नै मोननाय वाव जलफियासो नै दासो गोरलै गोरलै जाहांदो देरथ'वाखै नै गाज्रिबो जि फिसाखानै बाब्राबलाय खुगा सोना लानानै दिलाय हाय गाइस आज तो पुरानी याद ताजा हो गई रे इयार खोदै बिफां खामब्रेंगा बिबार बारदो दासो ओइ नै सुवार जाबाय कारजि सिखावायनो न'आव लाङोनो कारजिखौ सिरि सिरि खाख'ना लायदो खानोबो हालाया मा जाखो केमेरामेना लाजिदोनो गाज्रि हाननानै बिदि जाबाय मा खालामदों नोंसोर बेहाय बिबार खावदों मा जावदों खुसें खुसेंलायनो गुसि मा होनलायनो बेदरा
बेयो बरमा कलेजनि अडिट'रियाम हल ताकानि दिচ্ছি बेखौनो लोंनानै गोसोखौ खुसि खालामबाय आरोना ओमफ्राय आइसक्रिम